বিটিআর বাকি ৩৫ লাখ ভারতীয় নাগরিক ২৬টা জাতি জনগোষ্ঠী সকলোকে মই ইউপিপিএল দলৰ এজন প্ৰাৰ্থী হিচাপে আমাৰ 11 নং বাউখুংগ্ৰী আৰু 16 নং নিচিমা ব্লক আপোনাৰ সমষ্টিৰ লগতে 40টা সমষ্টিৰ হৈ পেলাই মই ইউপিপিএল দলৰ হৈ পেলাই আপোনাক সকলো ভাৰতীয় নাগৰিককে মই অনুৰোধ কৰিছোঁ আহক যেনেকৈ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমি ইউপিপিএল দলৰ সমন্বয় আৰু শান্তি কৰি পেলাই প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হৈছোঁ ঠিক তেনেকৈ আপোনালোকৰ হৃদয়ত যেনেকৈ আপোনালোকে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক স্থান দিলে আৰু এখেতক শান্তিৰ দূত আৰু সমন্বয়ৰ দূত বুলি গণ্য কৰিলে এনেকৈ আমি সকলোৱে লগ লাগি আগন্তুক 22 তাৰিখে আমাৰ যি ইলেকশ্যন আছে নিৰ্বাচন আছে সেই নিৰ্বাচনত 90% 90% ইউপিপিএল দলক ভোট দি জয়যুক্ত কৰক আৰু শান্তি সমন্বয় ঐক্যতা প্ৰকৃত গণতন্ত্ৰটো পাৰ্মানেণ্টলি প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হ'ব বুলি আপোনালোক সকলোকে মই ইউপিপিএল দলৰ হৈ পেলাই মই অনুৰোধ কৰিছোঁ খুলুমবাই जोंनि बिटिआर हालामाव थानाय 35 लाख भारतीय नागरिक आरो नौरारि आरो 22टा जाति जनगोष्ठीनिसिम आं इउपिपिएल दोलोनि जानानै आं मन्त्रि रन्जित बसुमतारिया 40टा बियाबनि गासैबो रायजो राजाफोरखौ गुरैयै खावलायदों जेरै गासैबो जाति जनगोष्ठीया दिनै मानव गेदेर प्रमोद बर' बिथांखौ शान्ति आरो गोरोबलायनायनि दूत होननानै गनायदों थिग बेफोरबायदिनो बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर हालामाव जों जेरै गोरोबलायनाय आरो शान्तिखौ जुगामियै गायसननो हादों नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ आशीर्बादखौ जोङो 22 तारिखआव 99% मोननानै इउपिपिएल दोलोखौ 40टायाव 40टाखौ देरहाहोगोन होननानै आसा खालामनानै आं इउपिपिएल दोलोनि जानानै साफ्रोमखौबो खावलायनाय थाबाय हामबायसै आं देरहानाया 100% रोखा जाबाय दिनै जोंनि पार्टीनि हाइकमान्ड मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि जा आस्था आंनि सायाव दोन्दोंमोन आं सानो आस्थाखौ दिनै आं लाखिनो हाबाय पार्टीनि जा बिबान बे बिबानखौ आं मावलांदों गतिके 22 तारिखआ फैनानै 26 तारिखआ रिजाल्टखौ ओंखारथोंसै बे समाव जोंहा माखासे बुंबावनांगौ दङ बेखिनि बाथ्राखौ आं बुंनो सानदों नोंथांनि समस्थियावल' जों माने माखासे बिलदि समस्थियाव बिथांमोना एखेबारे दु अर दाय खामानिखौ मावदोंमोन आरो हाग्रामानिफ्राय मोनसे अर्डार दङमोन दु अर दाय माव नङाबा थै थारमाने जोबस्रां माव नङाबा जोबस्रां दिनै बिपिएफआ जोबस्रांखाबाय हाग्रामायाबो मोननैबो समस्थियावबो जेनो मथामथि जों दिनैनि दिनाव एग्जिट पल बायदियै 24निफ्राय 27 देरहाना दङ बियो जोंनि मिडियानि एग्जिट पल हाग्रामाया मोनस्निनिफ्राय गंस्निनिफ्राय गंगु देरहाना दं बिजेपिआ गंब्रैनिफ्राय गंद' देरहाना दं गतिके दिनैनि दिनाव बिथांमोना हाग्रामाया सरकार दानो हानायनि सिमाखौ बादों गावनि जेननायाव फैखाबाय जोङो उइदाउट कन्टेस्ट देग्लाय खामानिखौ मावदों एसे बिथांमोना खस्थ' होदों जोंनि गारि बुख्रुबनाय माबा माबि खालामनानै जोंनि मानसिफोरखौ दाबि धमखि होनाय सावथाल गामि हारसा गामि नेपालि गामि मुसलमान गामियाव नोंसोरो जोंनोनो होनांगौ बिपिएफनोनो होनांगौ होननानै दम होनायफोरखौ जों मोनदांदों खिन्थु दिनैनि नैबे सोलायनायनि जुगाव जेरावहाय अल्टारनेटिभ वेखौ प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जायखौ बिथांमोना दिनै गावसोरनो शान्तिर बार्थ माने दूत समन्वय दूत होननानै बुंदों गतिके प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव सरकार जानाया रोखा जाबाय जेसेबांखि दाबि धमखि होआथों मानो दिनै इउपिपिएल दोलोआवनो दोलै नोगोरै बिथांमोना भट होनो फैखाबाय हाग्रामाया दाखालि फंसे खोथा मोनदों 3 तारिखआव नङा बेथ' खेबफ्रोमबो शुक्रबारावनो सरकार दागोन मालाबा मंगलबाराव सरकार दागोन होननानै बै समाव बोसोरफा बुंबोबाय बेखौ बुंनाया बिथांनि सालाय बिजौआवनो दंखासै आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रासो बुंनो नागिरदों 26 तारिखआव जुदि खालि रिजाल्ट ओंखारगोन हरनि 8टानिफ्राय 12टानि गेजेराव बर' हारिनि खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंनानै बिथाङा निमाहा बिहरगोन जोंनि प्रमोद बर' बिथांनि खाथियाव नोंथांमोना अखानायै हाग्रामाया प्रमोद बर' बिथांनि खाथियाव निमाहा बिनानै बर' हारिनि खौसेथिनि थाखाय बाथ्रा बुंदों होननानै नेक्स्ट बाथ्रा खोनायो डक्टर हिमन्त सरकारा फैनानै खाथियाव बिथाङा बिथांनि खोथाखौ बुंबाय थादों बिथांमोना गावसोरनि एजेन्डा बायदि थांदों जों जोंनि एजेन्डा बायदि फैदों जोंनि एजेन्डाया जादों बर'लेण्डआव शान्ति खौसेथि आरो गोरोबलायनाय गायसननाय जायखौ दिनै गासैबो नेसनेल पार्टियानो होन बा रिजनेल पार्टियानो होन जोगारजोबनानै
BTC-नि 35 लाख जनसाधारणा UPPL दोलोखौनो सापर्ट होखाबाय गतिके बहाय बुंनांगौ जेबो लोगोसे बिथांमोननो नायदो 26 तारिखआव प्रमद बर' बिथां UJ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो जै जै मैमै जानो थांगासिनो गोबां जयनिं जाफैबाय नै दिनैहाय UPPL हानजायावहाय ফৰেনাৰ ভজাই পেলাই আপোনালোকে BPF উচ্ছেদ কৰিব বিচাৰিছে হসা হসিকে যদি 1,17,000 মুছলমানে বাংলাদেশী হয় 1,17,000 মুছলমানে বিদেশী নাহে আৰু আহিলে ভাল আছিল তাক ময়ে মুছলমান হৈ পেলাই প্ৰশ্ন কৰিলো হেতে ই নাহে আৰু এতিয়া আধা ঘণ্টাহে সময় আছে আৰু ময়ো নোৱাৰিম আৰু বেছি লম্বা লেকচাৰ দিব আধা ঘণ্টাৰ আগতে আমি শেষ কৰিব লাগে কেম্পেইন 3 নম্বৰ প্ৰশ্নটো কৰক কন্টিনিউ না ভাই থ্যাংক ইউ ভাইজান এতিয়া চাওক 3 নম্বৰ প্ৰশ্নটো হল বেছি মুছলমানৰ মাটিৰ সমস্যা সমাধান হৈছে এতিয়া নামে মই অথনি কলো নহয় এই সময়ত আমাৰ মুছলমান ভাইসকলে BPF উদ্ধাৰ কৰা আছিল অক্সিজেন আছিল হাওফাও আছিল আজিৰ দিনত নামৰ 80% পৰিৱৰ্তন হৈ পেলাই প্ৰমোদ বড় ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত UPPL চৰকাৰ বনাবলৈ ভূমিবলৈ গৈ আছে আপোনালোকে প্ৰশ্ন কৰক এনে জেগাৰ মুছলমানৰ হৈ পেলাই নহয় এই আমাৰ BTC নামৰভঙা অঞ্চলৰ পানীয়াগাঁও অঞ্চলৰ মুছলমান হৈ এতিয়া বড়ো গাঁৱে গাঁৱে গৈ পেলাই কৈছে প্ৰমোদ বড় আৰু ফেৰেংগাই জাতিদ্ৰোহী বুলি কৈছে কিয়নো 3,66,000 পৰিয়ালৰ ভিতৰত প্ৰায় 45,000 মুছলমান ফেমিলি তাত সোমাইছে পৰিয়াল আৰু